नोंथांमोननि गेजेराव रसना ब्रह्मआ मा बुंदों बे रसमा ब्रह्मनि बुंनायखौ आं होग्रोनो नागिरदों एक्चुअली मा जामारदों गोबां कुइसन आरोना बिथाङा मानि थाखाय खारमारदों ना मिसिं जामारदों ना सोरबा हौवा गोनांजों खारदों ना न'खरनि उरफाराव खारदों नोंथांमोना होनो थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय रसमा ब्रह्मआ मा बुं फोरमायखो बेखौ नायग्रोदो भिडिअखौ आंनि न'खरावबो दं बेफोरबायदि प्रब्लेमा माने बुंनो हाया आरोना नाथाय माब्लाबा समाव आंबो बुंनांनो हागौ जोंनि बर' हारियाव जौ लोंनानै गोग्लैसोनाय गोबां दङ गावनि न'खरखौ साननो रोङै गावनि फिसाया मा मोनजादों मा मोनजायाखै गावनि हिनजावा मा लुबैदों मा लुबैयाखै बेफोरखौ मिन्थिनो रोङै गोबां दं आंनि न'खरावबो दं लोगोफोर बेबायदि जौनि प्रब्लेमा आरोना आं उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोदों जौ लोंनाय न'खरनि थासारिया माबायदि जायो बेखौहाय दासिमबो जोबनो थाङाखै सरि जोंबो माब्लाबा बुंनांनो हागौ जे आंनि लाइफनि काहानि आं गोबां खुसियाव थानो नाजायो मा खालामनो मालाय लोंथारोबा ना सोलायहोनोनो हायाबा नाथाय आंनाव माब्लाबाबो बेबायदि गाज्रि डिसिसन गैया जे बेबायदि आं माब्लाबाबो साना आं मोजां मावनानै देखायनो थाखायसो लामा लाबाय थायो आरो आं बयखौबो बुङो जे बेफोरबायदि प्रब्लेम जानानै खारग्राफोर दङबा दाखार आरोना सान गावनि फिसा गावनि न'खर सुनि रायखस हिनजाव मोनलायलायबाय गथ' मोनलायलायबाय थेवबो बे जौ लोंनायखौ गारनो हाया नोङो रायखसि सुनि बे जौजों थैदों नोङो सुनि मामि बाबाया सोलायनाय नङाथ' जोंसो बाबाखौ सोलायनांगोन थिगखौनो बुंदों नों माब्लाबाबो सोलायरोङा जिबनावबो सोलायरोंनांगौ नोङो थैनानै जब सोलायरोंनांगौ बिनिखायनो जोङो नोंखौ सोलायगोनला जोङो नोंथांमोना नुबाय रसमा ब्रह्मनि बियो गोजाम मोनसे भिडिअमोन बेवहाय बियो गाबनानै मोनसे भिडिअ बानायदोंमोन बर' हारियाव बेफोरबायदिनो गोबां जौ लोंनानै न'खराव बिसि फिसाया मा जादों मा लोंदों मा गाननाय जोमदों गांनाय उखैनाय जेबो मिथिया बेबायदि आरो बिथां गावनि न'खरावबो बेफोरबायदि हालोदजों बिथाङा भुगिनांनाय बे मोनसे बाथ्राखौ बुंदों नाथाय गोनां जायोबा माब्लाबा गावबो माने बुंनांगौ जानो हागौ होननाय बाथ्रा नाथाय थेवब्लाबो बिथाङा बुंदोंमोन कि जोङो न' गारनानै खारनो नाङा गोसोखौ हमथानानै थानांगौ होननानै मोनसे बाथ्रा बुंदों नोंथांमोना निसय नुखाजोबदों बयबो दा एक्सुवेलि दिनैनि थारिखआव बिथाङा मानि थाखाय खारमारदों बेखौ दिनैसिमबो क्लियार रावबो बुंनो हायाखै आरो बिथां रसमा ब्रह्मआ दिनै गोमाबाय सोरबा हौवाजों खारमारदों ना मादों गोबां बाथ्रा ओंखारदों दा सोरबा चिरांनि सोरजोंबा बेफोरबायदि लाइन मारिनो आरो बेजों सोरबा हौवानि फट'बो होफादों बे हौवाजोंनो बे खारदों सन्देह लादों दा नंमारगौना नंमारा बै हौवानि न'खरफ्राबो जेबो बुङाखै दासिमबो बेखौथ' दिनै मोनफ्रोमबो निउस पर्टेलाव होनाय जाबाय जे रसमा ब्रह्मआ गोमादों होननानै आरो बियो बबेबा मोनसे जायगायाव थाखोमानो हागोन बे नङा लोगोफोर रसमा ब्रह्मखौ बयबो सिनायो बियो दिल्ली बम्बे माद्रास कलकाता जेरावखि थाया माने गुवाहाटि बेंगालुरु बियो हमजाखागोन मानोना बेखौ सिनायो दा जाथाया बयनिबो न'खराव जायो दावराव दावसिया बयनिबो जायो आरो जुदि न'खराव जुदि लोंनानै जुदि दुम-दाखाल खालामबाय थामारोब्ला बेबो उनाव बिथांमोननि रायज्लायनायनि गेजेरजों डिसकासन खालामगोन आरो रसमा ब्रह्मनि फिसाया लोंनानै दुम-दाखाल खालामो ना खालामा बेखौ रसमा ब्रह्मनिया जाय जायगायाव हाबा जाहैदों बै हाबा जाहैनाय गामिया मिथिगोन एबा रसमा ब्रह्मजों खाथि थानाय न'आ मिथिगोन आरो जाय रसमा ब्रह्मनि खाथियाव सोरनि न' दङ बे न' बिगोमाया मिथिगोन आरो जे बिसोर नांलायबाय थामारा बेखौ बिथांमोना मिथिगोन बे आरो दा गथिखे गोदान बाथ्रा नंला बेफोरबायदि खारनाय मिसिं जानाया मानोना बिराद साननो गोनां जादों जों बावहाय एक्सुवेलि
बयनिबो न'खराव हौवा आरो हिनजावजों बुजिलायनांगौनि बाथ्रा दं। सोरबा खारनायानो जाथों सोरबा खारैयानो जाथों हौवा आरो हिनजावनि गेजेराव मोजां खोथा बाथ्राफ्रा बुजिलायनांगौ आरो नंगौ माने बांद्राय हौवाफ्रा जौ लोंबाय थायोब्लाबो न'खराव बेफोरबायदिनो हयथ' जाथाय सोमजिनोबो हागौ आरोखि। आंनिल' न'खर नङा नोंनिल' न'खर नङा सोरनिबा न'खर नङा बा रसमा ब्रह्मनिल' बाथ्रा नङा। सोरनावबाबो जुदि लोंनानै जुदि दुम दाखाल खालामबाय थायोबा लोङै लोङै मोनानानै फैनोसै मा ओंख्रि संदों मा ओंख्रि गैया बिदि सोंलाबायनोसै नोंहा मा गाव बायनानै होफैयागारानो बेफोरबायदियाव प्रब्लेम जायो आरोखि। दा बिदिबो जानो हागौ ओंखायनो आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंबाय रसमा ब्रह्मआ जेरैबाबो हमजाखागोन बेखौ बयबो सिनायखायो आरो बे हमजानाय लोगो लोगोनो जाथाया सोराङाव फैजोबगोन खि जाथाया बिथां बुंनाय बाथ्रा सैथो नंगौना नङा बिथाङा गावनि खुगाजों बुंगोन आरोखि।